जों जि नैथि बोसोरारि जथुमा बे जथुमाखौ जों डिसेम्बर दाननि 10 आरो 11 तारिखआव लादों 2022 बे जथुमा जों सानैनिसो हाबाफारि लादों मेहेरगोनां हाबाफारि जों लादों बे हाबाफारियाव जों दं अल बड' वुमेन वेलफेयार फेडारेशन गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि आरो दक्षिण गुवाहाटी बर' कसारी महिला समितिबो जों दं बे जों ग्रुपजों मोजाङै जों सानैनि हाबाफारि खालामनो लादों बे हाबाफारियाव जोंनिया एबार बडि सोलाय जागोन पुराना बडिखौ सोलायनानै गोदान बडि दागोन बेनि उनाव जोंनिया 11 तारिखआव जोंनिया अपेन मिटिं बे मिटिंनि सिगां जोंनिया फिरफिला बिरहोनाय दं फिरफिला बिरहोनायनि उनाव जोंनिया बे स्मृति तर्पणनिखाय माबा जोंनि जि बर'नि गेजेराव मानसिफोरा थैदों बिसोरनि सायाव जों एसे मेहेरगोनां हाबाफारि लादों बिसोरनि बागै एसे सावरायगोन जे जोंनि गेजेराव दा गैला बेनि उनाव जोंनिया 1 बाजियाव अपेन मिटिं दं अपेन मिटिंआव जों जिफोर गथ'फोरा 2000 बे 22 सनाव मेट्रिक पास खालामदों बिसोरखौ जों बरायगोन बिसोरनि थाखाय जों मोजां हाबाफारि लादों आरो जाय गोरों गोरा मानसि दं जोंनि बर'नि गेजेराव बिसोरखौ जों एबार मान बावगोन बेबायदि जों हाबाफारिफोरखौ आखायाव लादों गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जों गाहाय आलासिनि महरै जों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बे थागोन आरो जोंनि बे एरियानिनो MLA बेखौ मेल बेखेवगिरि हिसाबै जों लेंहरदों श्रीजुत रमेन्द्र नारायण कलिता सारा फैगोन आरो जों दं बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि CEM बेखौबो जों हांख्रायगोन आरो बेजों थागोन जोंनियानो इटसानि जेनेरेल सेक्रेटारि कमलाकान्त मुसाहारि सारा अपइन्टेड स्पिकार महरै जों लेंहरदों बेबो फैगोन